Hi logofer, welcome back to my YouTube channel Josna Brahma Creation. Logofer, आङो गोबाव सम जाबायमोन भिडिअ लाबोनो हायैया दा मा खारननि थाखाय आं लाबोनो हायाखैमोन बेखौ आं नोंथांमोननो एसे खिथा हरफिनसै आं दिनैनिफ्राय स्टार्ट खालामफिनबाय भिडिअ बानायनायखौ माने आंना माने आं मोनसेल' सिम बाहायो आरोखि लोगोफोर एयारटेल सिम माने मोननै मोनथाम सिम बाहायनो आं बारा मोजां मोना माने गुलुं गुजुं मोनो आङो मोनसेल' सिम बाहायो आं बेनिफ्राय जोंनि जायगायाव आरो एयारटेल टावारा एसे गाज्रि जानानै दंमोन बेनिफ्राय जायगाखौबो चेन्ज खालामदों बेनिफ्राय ओरैबादि समस्या जाबाय आंहा भिडिअ खालामनोबो हाया एडिटबो खालामनो हाया ओमफ्राय आङो बेसेबांबा गोबाव नोंथांमोना साननो हागौ आरो जाय माने आंनि भिडिअफोरखौ सिगाङाव नायदोंमोन नोंथांमोना साननो हागौ मानि थाखाय इसेबां गोबाव भिडिअ फैयाखिसै होननानै बेनिफ्राय आं बे जाहोनावनो माने नेट मोनैनि थाखायनो भिडिअ एडिट खालामनोबो हायाखै भिडिअबो होनो हायाखै दा बेनिफ्राय आङो दा न'आव वाइफाइ लगायब्रबबाय मैया सानसे जाबाय दाख्लै लगायबाय आङो बेनिफ्राय नेबाय थादोंमोन आङो बेनिफ्राय जाथारैखाय वाइफाइखौनो लगायबाय आं बेनिफ्राय आं दा दिनैनिफ्राय भिडिअ खालामनायखौ स्टार्ट खालामफिनबाय लोगोफोर आं सासे आइ बिखुनजोनि फिथा दखानाव फिथा जानो जमगासिनो दं लोगोफोर माने बिराद गोबावसै आङो फिथा मोनजायैया बेनिफ्राय बेनि उनावसो साहा फिथा जाखांनानै लोंखांनानैसो आङो सावरायसिगोन नै बिस्राबो बिबै फिसौ माबानिफ्राय स्कुलाव थांदोंमोन नामा नै बहाय अंगनाबादियाव आदसा अंगनाबादिनिफ्राय फैनानै बिस्राबो लोगोफोर लामा जिङावनो हटेल नालाय जायनो नुलाङो बेनो रायदावलांनाय जायो रायदावहराबाबो जाया नै फिथाया मोनजेनबाय गुदुं गुदुं साहालाय औ साहाबो लोंसै फिथाबो जानोसै लोङा फिथाया मोनजेनबाय नै साहा फिथा लोंगोनसै लोगोफोर नै आइनि दखानाव फिथा जाबाय आं बिराद गोबावनि उनाव फिथा जादों दे दिनै लोगोफोर आइनाव साहा लोंखांबाय बेनिफ्राय थांनोसै लोगोफोर सोर जाखोमोनथाय रायदावलांबाय लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव दिनै नोंथांमोननि खाथियाव आं गुरब्ला नुजाफैलायबाय मानि थाखाय आं माबायाखैमोन थाब भिडिअ लाबोनो हायाखैमोन बेखौथ' आं दहाय नोंथांमोननो बुंखाबायानो नेटनि प्रब्लेमाव दा वाइफाइ लगायनानै आङो माबाखौ सालायफिनबाय दा लोगोफोर आं बे गेजेराव गोबां आंहा मोजां कन्टेन्टफोर दंमोन नाथाय आङो बे आंनि बे नेटवर्क प्रब्लेमनि थाखाय आङो भिडिअ बानायनानै होनो हायाखै बेवहाय आंहा गोबां थांबाय कन्टेन्टफ्रा दा अब्लाबो आं दा बे साननैसोआव माने जायखौ माने फेसबुक आरो इउटुब खुलिब्लानो नुनो मोनो लेथ्रा भाषा खोनासंथावै भाषा बेफोरखौल' जोंनि बर' माखासे गें होननानै बुंनांगोन बिसोरखौ बे माखासे गेंआ माने लाजिनायबो गैला खुनु साननायबो गैला गिदिर उन्दै खुनु मानिनायाथ' गैखाला दा बैसोरनि सायावनो आङो फंनैसो सावरायनो होननानै दा सावरायनायखौ आं स्टार्ट खालामसै बिनिफ्राय लोगोफोर माने जोंनि बर' समाजनि मानसिफ्रा माखासे ओरैबायदि जागासिनो दं आरोखि दा बांद्रायबाय सिमा बारबाय बेखौथ' गोबां जोंनि हारिनि मानसिफ्रा नुगासिनो दं जायफोर मोजां मोनो बिसोरो नायगासिनो थायो सापर्ट खालामो बिसोरनि भिडिअफोरखौ बिनिफ्राय जायफोर मोजां मोना जायफोर मोजां मानसि बिसोरो माने खर' गंलायनानै थानो गोनां जायो बा नुबाबो नुयै बायदि खोनाबाबो खोनायै बायदि जानानै थानो गोनां जाबाय एक्सुवेलि आं सानो बे बाथ्राखौहाय आरोखि बे दा जेरैहाय माखासे गेंफोर बिसोरखौ गेंसो होननानै बुंनांगोन गें बिसोरो खुनु थाखा फैसा गरसे गरनै खामायनो थाखायनो खुनु गावनि मान सन्माननिबो बाथ्रा साननो रोंला बिसोरो समाजाव मा गाज्रि एफेक्ट गोग्लैगोन बिनि खोथाबो बिसोरो साननो रोङा
अनलि बिसोरो मिथिगौ मा कन्टेन्ट लाबोयोबा बांसिन भिउस जागोन, मा कन्टेन्ट लाबोयोब्ला बिसोरा फैसा आर्निं खालामनो हागोन, फैसा खामायनो हागोन, बेखौल' साननानै खिन्थु समाज संसारनि खोथा बिसोरो जेबो साननायबो गैला, न'खरनि गावनि फिसा फिसौनि खोथाबो बिसोर साननो रोंला, आरो खुनु बिमा बिफा बा बिबथै बिमादै जाथि बंस' बिसोरखौबो बिसोरो लाजिनो रोंला। दा बिसोरनि सायाव आङो साननैसो बे आं माबा खालामनो हायैयावनो, भिडिअ खालामनो हायै समावनो आं बेफोरखौ नुबाय थादों, खिन्थु मा खालामनो आं भिडिअखौ लाबोनो हायाखै। जेरैहाय सोरबा दैदेन, सोरबा खनजिथानो, सोरबा निजोरानो, सोरबा मैदोमनो, बिसोर माने बिसोरखौ मोनसे गेंसो होननानै बुंनांगोन, मोनसे गें बिसोरो। माने बिसोरनि भिडिअफ्रानो दा नायथावा जाथावा माने ससियेल मिडियायाव नुगासिनो, बेफोरखौनो गोसारगासिनो बेफोर बिसोरनि भिडिअफ्रानो। दा बिसोरनि सायावनो आं फंनैसो सावरायनो आरोखि। आं सानो जोंहा बिसोरखौ फोसाबनो हानाय बा रावबो बिसोरखौ फोसाबनो होननानै आवगायला। जेरैहाय समाज गामिनि रायजो राजाफ्राबो हयथ' बुंनानै बा मानानै आंगायबाय, बा सिङाव गाज्रि मोनोबाबो सोरजों सोर सुथ्र जानो थाखाय सोरखौ मा बुंबाय थानो, बेफोरबायदि बेलायाव बिसोरो माने बारनो मोनगासिनो दं। बेनिफ्राय आं सानो जोंहा रायजो राजा समाजा फोसाबनो हाया बेखौ, अब्लाबो आंनि साननाय आरोखि, आं मिथिगौ ओरैनो जोंबायदि फिसा फिसौ मानसिनि खोथायालाय बहा रज'नो, अब्लाबो जों फिसा फिसौ मानसिब्लाबो गाव गावनि गोसोनि साननायखौ बुंनो थाखाय जोंहाबो मोन्थाय दं। दा आं बे हिसाबै आं बुंहरगोन आरोखि। दा माने जोंहा हारियाव मोनसे फरायसा आफाद दं, एबसु संगठन दं हिसाबै अल बड' स्टुडेन्टस इउनियन, दुलाराय बर' फरायसा आफाद दं हिसाबै एबसुआनो बेखौ जाय माने समाजाव लेथ्रा गुबुंले समाजखौ खालामगासिनो दं, भाषाजोंनो जा बा माबा मोनसे खामानिजोंनो जा, बैसोरबायदिखौ आंनिबा एबसुआ दबथायनांगौ। गोदो जेरैहाय जेब्ला आन्दलन खालामजेनदोंमोन, बै समाव आलादा न'खर हादोर सोरजिनायनि एबसुआ आन्दलन खालामजेनदोंमोन, बै समाव माने एबसुजों लोगोसे आबोबाबो बिराद रल लानानै खामानि मावबोदोंमोन। जेरैहाय आबोबफ्रा माने सोरबाफोर बेफोरबायदि गाज्रि हिन्जावफ्रा गाज्रि जायोब्ला बेखौ आबोबा दबथायोमोन, सोरबा हौवाया हिन्जावखौ सोरखौबा माबा मोनसे गाज्रि खामानि मावनानै गारनो सानदोंब्ला बेखौबो आबोबा एक्सन लायोमोन। बेबायदिनो आबोबा खोब मोजां रल लानानै खामानि मावदोंमोन बै समाव। नाथाय दा आबोबाबो दुरबल जालांबाय, आबोबाथ' गैलाखौनो होनजायो। दा बेनिफ्राय दा आबोबबो गैला, जेबो गैला हिसाबै आइजो अनसाय आफाद होनोमोन बै समाव आबोबखौ। बेनिफ्राय आबोब हिसाबै दा दङबाबो दुरबल जालांबाय, जेबो बेफोरबायदिखौ एक्सन लाला बै समाव। खिन्थु जेब्ला आन्दलन सममोन अब्ला जों उन्दै उन्दैमोन, बे समाव जों खोब मोजां रल लानानै खामानि मावबोनायखौ नुदोंमोन। नाथाय दा बिसोर गैला हिसाबै दा आंनिबा एबसुआनो संगठन हिसाबै, फरायसा आफाद दं हिसाबै, जाय माने बांद्राय समाजाव लेथ्रा भाषा लाबोयो बा समाजखौ लेथ्रा गुबुंले खालामनो नाजायो, बैसोरबायदिखौ एबसुआनो आंनिबा आखायाव लानांगौ। बेनिफ्राय बिसोरनि सायाव एक्सन लानांगौ आरोखि। माखासे मानसिफोरखौ जाय माने बांद्राय गाज्रिथार खालामदों, बिसोरखौ एसे एबसुआ एक्सन लायोब्लानो उनाव रावबो माने बेबायदि बांद्राय गाज्रि गालाफोरखौ ससियेल मिडियायाव लाबोबाय थानो हाया, साहस मोना जालांगोन, आंनि साननाय आरो। दा बेनिफ्राय आं बेखौनो बुंहरनो सानबावदों आरोबाव, जोंनि समाजा बर' समाजा गोदो माने इसिबांद्राय बेफोरबायदि माबा गैयामोन, हिन्जावसाफोरखौनो बुं हौवाफोरखौनो बुं, माने इसांद्राय गाज्रि लाजिनो रोङै बा गिनो रोङै बेफोरबायदि गैयामोन। दा जेसेबांनो सोंखारिदों, जेसेबांनो कन्ट्रलाव लाबोनो नाजादों, बांसिननिफ्राय बांसिनसो देखायलांबाय थानायखौ जों नुनो मोनगासिनो दं। दा बेनिफ्राय गोदोनिया एसे जोंनि जेनेरेसनाव आरोखि, जों जेब्ला उन्दै उन्दैमोन बे समाव जोंहा मोनसे लाजिनाय दंमोन, धोरोमखौ गिनाय दंमोन। नाथाय दानि नैबे जेनेरेसननि गथ'फोरखौ आं गासिबोखौबो बुंहरजोबाखै, माने खायफाया खुनु लाजिनायबो गैला, ड्राग्स एडिक्टेड, निसा लाग्रा जालांबाय, हिन्जावसा हौवासा गासिबो। दा बेफोरबायदियाव माने समाजा गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोगासिनो दङ। दा बै समाव जोंफोरनि समाव आरोखि, जोंनि जेनेरेसनाव
माने एसे लाजिनायबो दंमोन गिनायबो दंमोन नाथाय दानि नैबे जेनेरेसननि गथ'फोरखौ लाजिनायाथ' गैखाथारला बेनिफ्राय गाज्रि खामानिबो मावनोनो गिजैखौनो बांसिन नुबाय दा बेनिफ्राय आं मोनसे बुंहरबावगोन दिनै माखासे इउटुबारफ्रा माने इउटुबारफोरखौथ' जेनेबा समाजनि खामानि मावग्राखौनो बुंनांगोन बा समाजखौ फोसाबनो नाजाग्राखौनो बुंनांगोन अब्लाबो साफा सानै इउटुबारफ्रा आं नामखौ बुंला माने बैसोरनि भिडिअफोरखौ लाबोयै भिउसनि थाखायल' खामानि मावो ना मायो आं बेखौ मिन्थिया नाथाय बिसोरबो खोनासंथावथारै लेथ्रा भाषा बुंनानै बैसोरखौ बुंनाय फावैनो गावबो माने गाज्रि लेथ्रा भाषा खोनासंथावै भाषा खोनासंथावै दृश्यफोरखौबो दिन्थि माने इउटुबाव ससियेल मिडियाआव बुंबाय थायो हगारबाय थायो बेखौ बे बिथांमोनखौबो आङो खावलायहरदों जाहाथे बैसोरनि भिडिअफोरखौ लाबोनो गोनां जानायाव जेबो नङा लाबोनोबो नांगौ माब्लाबा खिन्थु बिसोरखौ बुंनो थांनायाव नों मालाय मानोथो गाज्रि भाषा बुंफानो बा गाज्रि दृश्यफोरखौ नों मानो देखायफानो दिन्थिनोबो नाङा अब्लानो नों सासे इउटुबारा जुदि सासे समाज सिबियारिया जुदि नों बैसोरखौ बुंफ्ले गावबो जुदि बेफोरबायदि भिउसनि थाखाय बा माबा मोनसे गावनि लाभनि थाखाय जुदि खामानि मावोब्ला नों मालाय माथो समाज सिबिग्रा जानो बेनिखायनो साफा सानैया दंथारो दै आं गासिबखौबो इउटुबारफोरखौ बुङाखै साफा सानैया बिदि दं गावबो माने बिराद गाज्रि भाषा बुंफायो आं नामखौ बुंला दिनै आरो मालाबा बुंनो गोनां जायोबा आं बुंगोनबो दा बेखायनो आं दिनै बेखिनि माबाखौनो बाथ्राखौनो सावरायनो होननानै आं बे भिडिअखौ लाबोबाय लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोनहा साननो हागौ आं दहायनो बुंखाबाय माने आं नेटवर्क मोनैयाव माने आं गोबाव सम भिडिअ आं लाबोनो हायाखिसै बिनि थाखाय निमाहा होदो बिनिफ्राय आंनि दिनैनि सावरायनाया माबायदि जादों माबायदि मोनदों नोंथांमोनहा अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहर आरो सोरबाफोर गोदानै हाबदोंबा शेयार साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै होलांदो बेखिनियावनो आं दिनैनि भिडिअखौ दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय।